फरायसालियाव फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि हिसाबै मावबोदोंमोन आरो दा सरकारनि नेम खान्थि बायदि आङो दा दिनै आंखौ रायजो राजा खान्थालगुरिनि गंथामबो सुपानि ज' जानानै आंखौ थारमाने मान बावदों आरो बे फरायसालिनिफ्राय नोंथाङा जिहेतु फोरोंबोबाय बिनि बे गुन गोनां फरायसा फरायसुलिफोरा दिनैसिम मा जानो हाखो होननानै फोरमायदों। थारमाने बे बेलायाव बे फरायसालियाव आङो गोबावद्राय जायाखै नालाय 5 बोसोरल' जादों बेनिखायनो दा जिथुनिखि आं फोरोंनो मोननाय गथ' गथाय आसा खालामदों आङो उनहालागै इयुनाव माने गुन गोनां सोलोंसा ओंखारहैगोन होननानै आं सानदों आरो फैनाय समनिफ्रायनो माने बे गंथामबो सुपानि माने दिथागिरि गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा आंजों लोब्बा लादों मिथिंफोर दावथिंफ्राबो स्कुलनि बेलायाव दावगाहोनो बिथांमोना लोब ओंखारबोयो आरो आंखौ गोबां हेफाजाब होफैयोमोन आरोखि फरायसालियाव फरायसा थानाय हिसाबै आंथ' जिहेतुके आजिरा मोनबाय गतिके बे फरायसालिया जाहाथे अराय सम जेरै दं एरैनो दा जेरै गथ'फोरा बुरजायानो दं बेनिखायनो सरकारनि फारसे माने आं बेखौ खावलायनो लुगैयो जे बिदि मोजां फरायसालिखौ जाहाथे दावगानो थाखाय जाहाथे सरकारा आरो फिन सासेबाव फोरोंगिरि जाहाथे हरनानै फरायसालिखौ जाहाथे दावगाहोयो आं बेखौ लुगैयो आरो हास्थायो जोंहा फरायसा फरायसुलिफोरनो नांगौ बायदि बिजाब बहि बायदिसिना होनो सरकारा हायाखैमोन बेनिखायनो हयथ' सोलोंथाइ होनायाव माने बर' मिडियामनि बिजाबखौ मोनस्लाबजोबा दासिमहालागैबो बे जाथाया जायो जे मानोदि बर' बिजोंनि बिजाबफोरा मानो बिदि खम फैयो बियो दुखुनांथाव आरोखि बेखौ जाहाथे जोंनि बर' साहित्य सभा हक बा बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनफ्रा जाहाथे माने गोसो होयो आरोखि गोसो होब्लाना हयथ' जोङो बिजाबखौ माने बोसोरफ्रामबो माने गथ' गथायनो समानै राननानै सोलोंथायाव जाहाथे दावगाहोनो हागोन आरोखि आं बेखौ आसा खालामो आंनि जिहेतुके टेनियरा जोब्बाय फोरोंगिरिनि जिथु बिबान दा आं रायजोफोरखौ सानदों जेरैहाय आं थानाय समाव जेरैहाय लोबै रायजो राजाफोर दिथागिरि बिथांमोना जेरैहाय माने फरायसालिखौ जौगानो थाखाय हेफाजाब होदों आरो आंनि लोगो फोरोंगिरि बिथांमोनाबो जाहाथे जेरै माने सोलोंथाइखौ दावगाहोनायाव माने गोसो होलायनानै रायजो राजाजों खौसेयै जाहाथे ज' जानानै जाहाथे गेजेर गेजेर मेल मिथिं खालामनानै जे सोलोंथाइखौ मा रोखोमै दावगाहोनो हागोन आरो गुन गोनां गथ' जों बोरै दिहुननो हागोन बेखौ जाहाथे रायजो राजाफ्रा माने गरन्थ लानानै जाहाथे मोजां खामानि मावलायलायो आरो रायजोफोरा आङो बोर बान्था होदों जाहाथे आफा इसोरगिरि बोराइ बाथौ अबंलावरिया जाहाथे अरायबो रायजो राजा गासैखौबो जाहाथे बे बेलायाव सानोदि नैबे दिनैनि बे बिदाय फोरबोआव जाय बिथाङा जोंनि बे फरायसालियाव गाहाय बिबानखौ मावनानै आजिरा मोनलांबाय बेनि उनाव आङो नेक्स्ट गाहाय फोरोंगिरि बिबानखौ मोनबाय बेनि थाखाय आङो मोजांखौनो मोनदों मानो होनब्ला बियो जाबाय जोंनि सरकारनि मोनसे बिथोन जायनो फरायसालियाव गिबि जयेन जायो बेनोबो आजिरा मोननायनि उनाव बे बिबानखौ मावनो गोनां बियो मोनसे बिबान बेयाव मा होनदों जोङो आगोलाव जेनेबा जों 3 फोरोंगिरि थानानै मोजाङै जों गथ'फोरखौ सोलोंथाइ होनो हादोंमोन मानो होनबा दायो सासे फोरोंगिरि खम जानाय लोगो लोगो जोंहा निस्सय गथ'फोरनो सोलोंथाइ होनायाव मा होनदों जथेस्थ' जेंनाया नुजागोन फोरोंगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुगैयो जोंथ' आगोलाव 3 फोरोंगिरिमोन बे जोंनो थाखाय माने थोजासे नङा जेराव जोङो गुदि फरायसालियाव 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम जोङो सोलोंथाइ होनो गोनां जायो नाथाय आङो दायो नैबे आसाम सरकारनि जाय बिथाङा मा होनदों गाहाय मन्थ्रि हिसाबै जानानै दं बिथांनिसिम आं खावलायहरनो सानो जाहाथे बिथाङा थाखो वाइसआव जोंनो जाहाथे फोरोंगिरिखौ थाबैनो माने थिसननानै होयो नैबे फरायसालिजों नांनानै थानाय खान्थालगुरि हिसाबै मोनथाम सुबानिफ्रायबो मा होनदों जोंखौ फरायसालिनि गाहाय बारग' फोरोंगिरिखौ बिदाय होनायाव जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होदों
बिनि थाखाय आङो नैबे दरथाम सुबानिफ्राय नांथाबनानै थाफैनाय गासै बे फरायसालिखौ जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो जों नुबोदों आरो जों बेहायनो फरायनानै जों दिनैसिम देरबोबाय। दा सिगांनि समाव जोङो जोंनि फरायनाय समाव जों जिबायदि सुबिदा मोननांगौमोन जों बिदिखौ मोनबोनाय जायाखैमोन। दा फैयै फैयै जों बारग'नाय समनिफ्राय जोंहा नै दिनैनि जिथु गाहाय फोरोंगिरि बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोआव बिमल केरखातारि बिथां सारनि जोङो 5 बोसोर जोंनि गामियाव स्कुलखौ बेंनाय जोङो नोजोर होनाय बिथांखौ जों मोनबोदों। बिथाङा जोंनि गामियाव एसे मैखोम बिहोमा होनानै जोंनि बे गुदि फरायसालिखौ गोबां फरायसाजों बुंफबहोदों आरो जोंनि गामियाव सोलोंथाइखौ जौगाहोनो हादों आरो गामिनि थासारिखौ सोलायहोनो हादों। बेखौ आङो गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बुङो। दा आं आसा खालामो दे जाहाथे बेफोरबायदिनो गुदि फरायसालिया जाहाथे थांनानै थाबाय थाथों आरो जिबिलाक गभमेन्टनि जिथु फरायसालि बे फरायसालिखौ आं रायजोनि हिसाबै आं आसा खालामो गासै फरायसालिखौ जोंनि थाखाय फोथांनानै लाखिनांगौ। खारन जोंनि रायजो राजाया जोंहा प्राइभेट स्कुल प्राइभेट फरायसालिफोराव फरायहोनो हानाय जोंहा गोहो थाया। बेनिखायनो सरकारखौ आं खावलायनो लुबैयोदि गासैबो सरकारि फरायसालिखौ नोजोर होनानै गासै सुबिदाखौनो जों रायजो राजानो नांगौ बायदि होनो हायो बेखौ आं खावलायो। दा खोनाना मोन्दों सरकारा दिनै गोबां फरायसालिखौ क्लस खालामबोगासिनो दङ। दा आङो बेखौ खोनानानै आं निजेनो जोबोद दुखु मोनदों। फरायसालिनि आजिरा बेन्नाय बिथां बिमल चन्द्र केरखातारि गाहाय फोरोंगिरिखौ जोङो जोंनि बे फरायसालियाव बिथाङा 2015 मायथाइनि 23 बा 11 खालाराव बिथाङा जोंनि बे फरायसालियाव फैदोंमोन आरो बिथाङा दिनै फैयै फैयै 6 बोसोर खावसे जालांबाय। बिथाङा दिनै आजिरा मोनबाय। बे बिथांजों 5 सेप्तेम्बरखौ लोब्बा लाखिनानै बिथांखौ जों दिनै आजिरा मोननाय हिसाबै बिथांनि आजिरा मोननाय हिसाबै बिथांखौ जों फोरबो सान फालिनाय जादों। लोगोसे 5 सेप्तेम्बरखौ लाफानानै बिथांखौ फोरोंगिरि सान महरैनो फालिनाय जादों आरो बिथाङा जोंनि बे फरायसालियाव गोबां 6 बोसोरनि गेजेराव गोबां जोंनि बे फरायसालिखौ मोजां साखोन सिखोन खालामफैदों आरो जोंनि बे फरायसालियाव थारमाने फरायनानै थानाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ मोजां लामा दिन्थिलांदों आरो जोंनि बे गथ' गथायनि गासैबो बिमा बिफाफोरखौ बिथाङा रोङिखौ रोंहोदों आरो SMCआव बिथाङा जुथुमा खुंनायाव बिथाङा जोबोद थारमाने हेफाजाब खालामफैदों। जोंनि बे बिमा बिफा गथ' गथायनि बिमा बिफाफोरखौ बिथाङा जमा खालामनानै SMCनि मिटिं जोबोद मोजां बिहोमा होदों। बिथाङा थारमाने जोंनि फरायसालिफोरखौ रोङैखौ रोंहोदों आरो गोबां रायजो राजाफोरखौ थारमाने मोजां लामाखौ थारमाने मोजां मावबासो मोजां फिथाइ मोनो होननानै बिथाङा जोंनि रायजो राजानाव आरो गथ' गथायखौ फोरमायो आरो लोगोसे जोंनि बे गासैबो फरायसालिफोरखौ बिथाङा साखोन सिखोन खालामनायाव जोबोद बिहोमा होदों आरो गासैबो रायजो राजानो खौसेयाव लाबोनानै जोंनि फरायसालिखौ जोबोद गोख्रों महराव लाबोदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बे फरायसालियाव 3 गुणोत्सव जाना थांबाय। बे गुणोत्सवआवबो बिथाङा जोंनि फरायसालिखौ